CIT-फ्रा बे फेनजों बिसोर गुसु लायोमोन आरोखि दा बे एथ' सम्भब नङाना माने दा होमबा फांखाजों जाजोबा होमबा इन्टेलिजेन्सआ थिनलायबा इन्जिनियारफोरखौ बेखौ माबा मोनसे खालामथारबावनांसिगौ मा फैखो आजिखालि AC एयार कन्डिशनार फैबाय नङा होमबा बे जाहैबाय गासिबो इन्टेलिजेन्स दा दहाय बुंदों बहिति फंबाया आं CIT-नि फोरोंगिरि CIT माने सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि क'क्राझार दिनै बर' जाथिया मालायफ्रा जेब्ला
टेक्न'लजिनि खोथा रायलायो, ग्लबेलाइजेसननि खोथा रायलायो, कम्पिउटार इन्टारनेटनि खोथा रायलायोमोन। जों दतमा हायार सेकेन्डारियाव कम्पिउटारा मा जों नुफेरामोन। 2000नि बाथ्रा, आं 2000आव मेट्रिक पास जादों नालाय। दा बे समाव जों कम्पिउटारा मा नुफेराखैमोन, इन्टारनेटआ मा बुजियामोन, मानसिफोर होनबा आन्दायलाबायोमोन। दा दिनै मा जाखो, बै समाव बर' जाथिया बे कम्पिउटार इन्टारनेटनि समाव जोङो टेक्न'लजिया मा बेखौनो बुजियाखै। हमथानायाबो जाहैबाय इमसनेल इन्टेलिजेन्स। दा दिनै कम्पानिफ्राव सासे मानसिया साख्रि मावनोब्ला बेफोरबायदि स्किल नांगौ। बेखौ होननानै बुङो जों इमसनेल कोशेन्ट। आरो बे स्किल्सफ्रानो जाहैबाय मा, स्ट्रेस मेनेजमेन्ट स्किल। स्ट्रेस मेनेजमेन्ट माने मा? स्ट्रेस माने साफ्रोम मानसिया टेनसन थायो, नंगौना नङा? रां रुफानि टेनसन, माबा मोनसे दुखु दाहा, सोरजोंबा नांलाय खमलाय जानाय, माबा मोनसे, जिउआथ' मोनसे प्रब्लेमनिनो जिउथ'। बे प्रब्लेमखौ नों माबायदि हेन्डेल खालामो बेसे गिदिर बाथ्रा नङा होमबा? दा बे स्ट्रेसखौ जुदि नों हमथानो हायाब्लानो जोङो फेल जायो। खिन्थु जोंनि इनस्टिटिउसन्सफ्राव, जोंनि कम्पानिसफ्राव जों मा, बै स्ट्रेस मेनेज खालामग्रा, प्रब्लेम सल्भ खालामग्रा मानसि जोंनो नांगौ। दा बेनिखायनो नोंथांमोनहा जुदि दिनै साख्रि नांगौब्ला नेक्स्ट 5 इयार्सआवथ' नोंसोर जों बायदि सरकारि साख्रि मोनखाला। नेक्स्ट 10 इयार्सआव नोंसिनि गेजेराव 10%आल' सरकारि साख्रि मोनसिगोन। होमबा जों नोंसोर बहा मावनांगोन? प्राइभेट जबफ्राव मावनांगोन, बा नोंसोर गावसोरनो मोनसे कम्पानि खुलिनांगोन, नङा होमबा? दा दिनै अमा फिसियो बर' जाथिया, बर' आइजोफ्रा। जों बर' बिमाफोरखौ थेंक इउ होनांगोन। जाथिखौनो फोथांबोनायानो जाहैबाय बर' बिमाफोर, नङा होमबा? अमा फिसिदों, दाउ फिसिदों, फिसाइफ्रा जौ फाग्लाब्लाबो गथ' गथायखौ फोरोंनानै लेखा फोरोंबोदों। बेबायदिनोथ' मानसि जाजोबनाय ना बर' जाथिया, नङा होमबा? दा बेखायनो बे जाहैबाय बर' बिमाफोरनि इन्टेलिजेन्स। आरो बिमाफ्रा इन्टेलिजेन्टखायनो बर' जाथिया डेभेलप जादों, नङाबा जोंबो गोमोरलांसिगौमोन, मिथिबायना? दा बेनिखायनो इन्टेलिजेन्स माने मा? इन्टेलिजेन्स माने नलेज, मोनसे गियानखौ बुजिनो हानायनि गोहो, एबिलिटि टु आन्डारस्टेन्ड एन्ड एबिलिटि टु एप्लाइ दैट स्किल। बुजिनो हानाय गियान बा गियानखौ हमदांनो हानायानो जाहैबाय इन्टेलिजेन्स। आरो बेखौ एप्लाइ खालामनो हानाय, बाहायनो हानायानो जाहैबाय इन्टेलिजेन्स। साफ्रोम मानसिया बुजिब्लाबो बाहायनो हाया। आरो साफ्रोम मानसिया जे खोथा सम दं, दिस इज इमोशन, पजिटिभ इमोशन, लाभ। नोंसिनि गेजेराव सासे सासेखौ अनलायनाय, हेल्प खालामलायनाय, दिस इज पजिटिभ इमोशन। नेगेटिभ इमोशन, हिंसा, जेलासि, गाज्रि मोननाय, बोराबनाय, दुखु मोननाय, व्यक्ति मानसि हिसाबै बे बुस्थुआ, बे भाबा दंखायो जोंहा, जोंबो जाफ्लाङो, मानसिसो नालाय। दाना बेखौनो थिनदों इन्टेलिजेन्ट माने एक्सपार्टफ्रा होनदों, यु हेभ टु कन्ट्रोल दैट इमोशन एन्ड दैट इज द इमोशनेल कोशेन्ट। लिरना ला, EQ, दाहाय गुगल खालाम, EQ, इमोशनेल कोशेन्ट एबा इमोशनेल इन्टेलिजेन्स होनना बुङो। मेथ्सनि इन्टेलिजेन्सआथ' नोंहा दंखायोना, कम्पिउटार इन्टेलिजेन्सआ नोंहा दंखायो, नङा होमबा? खिन्थु बेल'जों जाला, इमोशननिबो इन्टेलिजेन्स नांगौ जाहैबाय। बबे समाव बोराबनायखौ हमथानांगौ, बबे समाव रागा जोंनायखौ हमथानांगौ, बिराद प्रयोजन। दा आफाया 1000 हरनो हायैयाव नों खनसे जाहैबाय थांनानै रायबाय, मानो हरा नोंलाय? बे जाहैबाय नोंनि रिएक्शन, नोंनि इमोशननि बे रिएक्शन जाबाय। आरो मोनसेया जाहैबाय मा, नों होनबा एक्सेप्ट खालामनानै लागोन। मानो हरनो हाया आफाया? खारना जाहैबाय मा, आफाया मासाव 5000ल' खामायखायो। बे 5000नि गेजेराव आदानोबो 2000 हरनांगौ MA फरायहैनायनो, न'खरबो सोलिनांगौ, ओरै फारसेथिंजाय लोमजा साजा गोबां खोथा दङ। होमबा आङो 1000जोंथ' सोलिलांनांगोन, माखासे खरसाखौ नांगौबा आं खम खालामसै। बे खम खालामसै होननाया जाहैबाय मेनेजमेन्ट स्किल्स। खरसाखौ खम खालामसै, बेरायनायखौ खम खालामसै, मबाइल रायलायनायखौ खम खालामसै, दिस इज योर मेनेजमेन्ट स्किल। ड्रेस गाननायखौ नांगौबा आं गांसेखौनो खुनुरुखुम सानफ्रोमबो सुयै सुयै गानसै, दिस इज योर मेनेजमेन्ट एन्ड इमोशनेल कोशेन्ट। बे जाहैबाय नोंनि डिसिप्लिन। गासिबो खोथा फैजोब्बाय। लाइफ स्किल्स, सफ्ट स्किल्स ना बेफोरनो खोथाफोरखौ नोट खालामनानै ला। सफ्ट स्किल्स, लाइफ स्किल्स, नों माबायदि थांना थादों, नों गांसे गस्लाखौनो बिराद मोजाङै गानदों, लाइफ स्किल्स। सफ्ट स्किल्स, नोङो रागा जोंनायखौ हमथाबाय, सफ्ट स्किल्स। नों बिफाजों माबायदि रायलायदों, मास्टारजों माबायदि रायलायदों, लोगोजों माबायदि रायलायदों, बेखौ होनना बुङो इन्टारपार्सनेल स्किल्स। कमिउनिकेशन स्किल्स, आं दिनै ज' रायलायगासिनो दं, नङा होमबा? कमिउनिकेशन स्किल्स, बिकज दिस इज माय पार्ट अफ जब।
आङो सानफ्रोमबो 100-200 जन स्टुडेन्टजों लेक्चार होबाय थानांगौ आं बेजोंनो जागासिनो दं भाई आं बेखौ रायलायनानै आं बेखौथ' सोलोंनांगोन ना that is the quality that is the skill based होननाया आं बेनो दिनै आङो लेक्चार होयै होयै जेब्लानिफ्राय साख्रि मोनदों लेक्चार होनांगासिनो दं आरो आं जायगा नायै आजिखालि कयेकथा जायगायाव आङो एसे न'बो होननो सोलोंबाय फेमिलिबो जाबोबाय गथ' गथाय जाबोदों हो टाइमा थोआ टाइम मेनेजमेन्ट स्किल दिस इज अल्सो सफ्ट स्किल रागा जोंफ्लाङो मालाबा स्ट्रेस जायो स्ट्रेस मेनेजमेन्ट स्किल स्ट्रेसखौ माबायदि मेनेज खालामनांगौ माब्लाबा आं उन्दै उन्दै गथ'फोरजों टाइम होयो स्ट्रेस मेनेज जायो